हेल' लोगोफोर नै मालाय दाउ लकेल फिसिदों नै बिथाङा खैथासो दं ओरैनो 110थासो दङ बा जि गोबां दंखायो नै देरजोब्बाय खामार गदों बिमाया ओइफोर मानि दं आरो हनै दायो फानथ'वाखै ने दे देरहोबावदो आरो ना देरहोबावदों बनायदों समान समानथार दाउआबो गुन्दै ओमफ्राय मा होयो गुन्दैल' बेखौनो जाना थायो ना लकेल दाउखौनो एसेबां फिसिनो हादों मालाय नै ग्रेन ग्रेननो दायो मासेयाव बेसेबां केजिसोफोर जाबाय नामा सेरसेफोर ना बारा दङ ने माखासे बारा जाबाय बबेबा 1.5-2 केजि जानाय दं ना बबेबा ओइ दाउलाफोरा आधा केजि लास्टाना आधा केजि दायो केजि बेसेबां दाउआलाय लकेला 350 दङ नामा 350 ने नै गरमखायनो माबायदि जाजोबदों दाउफ्राबो बा सायहा नागिरो गरम ना नै बिथाङा ओरैबायदि बागान खोनो नै माबा नेटजों होदिंजोबदों मालाय नै नेट होदिंदों ओमफ्राय नै बिथिंहाय माखासे बिमाफोरखौ दोनो आरोना बिदै गनाय दैनायफोरखौहाय बिमाया महाबा दंनो नै नैथिं बिदै गबाय थादों आरो दे दिन्थिहो हाबलांनो हायोमोन ने गैला आंखौ फैनायजों एसे दाउजों होदो दा बेसेबां मालाय बेसेबां देरजोब्बाय दाउफ्रा बिथिं थांजोब्बाय आरो नै माखासे गांसोफोरखौसो जाजोबनाय बिसोरो गांसोफोरखौ जानानै आदारफोर मोनजाबा दाउनोथ' माबा नांदेरगौ गांसोबो जादेरनो नांगौना आराम जादों आरो नै बिथाङा जोंनिया दाउ फिसिग्राया बिराद खामायनो हायो जेथिंबो मालाय माबाबो टेन्ट हाउसबो दङ बिथाङा ओरैबायदि जेरावबो बेखौनो लिंहरजोबो ओमफ्राय नै दाउबो दङ माहाजोनथार मालाय गासैयावबो नै खाजि फिथाइबो नायनोबा नै दाउबो फिसियो नारें हाबनानै थायो आंहा खाजिखौ थाइसे खाना लानोसै दाउ मालिकनिखौ नै दे होमबा दाउखौ दिन्थिबाय नै मालिकआ बिथाङा बेबायदिनो गोबां खेथि खालामो आरो दाउनि खस्थ' खालामो बिथाङा दानि जुगाव दाउफ्रा बिराद दामसै नालाय बेबायदि दोननो हाला बिराद मोजां जायो आरो दिनै आङो नोंथांमोननो बिथांनि बे दाउ फार्मखौ दिन्थिबाय आरो ना दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'बाय बाय बाय